खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि इउट्यूब चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। लोगोसे दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो माखासे गेदेरथार खौरांफोरखौ होनो लादों। फारियै नायलांदो 1 नाम्बाराव दङ। थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालार खालि जानानै थांनाय बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै NDFB नि जेंनाफोरखौ फोजोबस्रांनायनि थाखाय फैगौ बोहैथि दाननि 20 जानुवारि खालार खालि बारग' NDFB फोरनि फिन थांना थानायनि राहा रिहेबिलिटेसनखौ रायजो सरकारनि जोहै होनाय जागोन होनना बिटिआरनि मावफुंगिरि प्रमद बर' बिथाङा बुंथिलाङो। लोगोसे बोहैथि दाननि 24 जानुवारि खालार खालि मिरुनि नखर मन्त्रि मानगोनां अमित शाहआ क'क्राझार दावबायफैगोन आरो NDFB फोरनि सायाव थानाय माखासे केसफोरखौ बोखारनाय जागोन आरो आद्रा थानाय माखासे केसनि सायाव नायबिजिरनो थाखाय मोनब्रै स्पेसियेल कर्टनि गेजेरजों बानायनाय जागोन होनना मिन्थिनो मोन्दों। नैथियाव थांनाय 16 खालार खालि हादोराव कर'ना भेक्सिन थुनाय हाबाफारिया जानानै थाङो। गिबि खोलोबनि बे कर'ना भेक्सिन होनाय हाबाफारियाव सा 52 सुबुङा कर'ना भेक्सिनखौ लानानै साइड इफेक्ट जादों होनना खौरांनिफ्राय मिन्थिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि दिल्लीयाव भेक्सिन होनायनि उनावनो सा 52 सुबुङा देहायारि गाज्रि जानाय बाथ्राखौ सुलुंनि गेजेरजों मिन्थिनो मोननाय जादों। लोगोसे बिनि गेजेरावनो सासे सुबुङा जोबोर गाज्रि थासारियाव गोग्लैदों। भारतनि राजथावनि दिल्ली रायजोआव 11 जिल्लायाव सा 8117 सुबुंनो भेक्सिन होनो गोनांमोन। नाथाय सा 4319 सुबुंनोल' बे कर'ना भेक्सिनखौ होनाय जादों होनना खौरांनिफ्राय मिन्थिनो मोननाय जादों। थामथियाव कर'ना जिउसानि लैखोनजों गोबां गाग्लोबजानाय बिबांखौ नोजोर होनानै रासियाया भारतजों लोगोसे गंब्रै हादोरफोराव बिरखं बिरनायखौ दोनथ'नाय जादोंमोन। रासियाया गंब्रै हादोर भारत, फिनलेन्ड, भियेटनाम आरो काटारनि बिरखंफोरखौ बोहैथि दाननि 27 जानुवारि खालारनिफ्राय फिन बिरहोफिननायनि बिथांखि लाफिनबाय। फिन बिरखंफोरखौ बिरहोनाय जागोनब्लाबो कभिड-19नि नेम खान्थिफोरखौ मानिनानैसो सोलिनो हागोन होनना फोरमायदों। मख'नो गोनांदि थांनाय सनिबार खालि रासिया सोरखारा मोनसे सावरायमेल लानानै सावरायलायनायनि उनावनो फिन बिरखंफोरखौ बिरहोनो बिथांखि लायो होननानै सुलुंनि गेजेरजों मिन्थिनो मोननाय जादों। ब्रैथियाव बाक्सा जिल्लानि सुबानकाटायाव गाजा गोमजायै फालिबोनाय मागो मेलाखौ देग्लाय दोनथ'नाय जादों होनना मिन्थिनो मोन्दों। मख'नो गोनांदि बे मागो मेलाजों लोब्बा लाखिनानै थांनाय 10 बोसोरनिफ्राय फालिबोनाय बाक्सा जिल्लानि सुबानकाटायाव भारत-भुटान गोरोबथानि मेलाखौ देग्लाय कभिड-19खौ नोजोर होनानै दोनथ'नाय जादों। गुबैयै भुटान हादोराव लकडाउनआ सोलिबाय थानायनि थाखायनो देग्लायनि बे गोरोबथानि मेलाखौ दोनथ'नो गोनां जादों होनना फुजा सामलाय आफादनि आफादगिरि दङाराम बर'आ फोरमायथिदों। नाथाय फैबाय थानाय समाव भुटानजों बायदि बिथिङाव अराय मोजां सोमोन्दो लाखिनानै सोलिनाय जागोन होननानैबो फोरमायदों। बाथियाव बिटिआरआव गोदान सरकार UPPL दोलोनिफ्राय नेशनेल स्पर्ट्स कचिं केम्पआव सायख'जानाय पिंकी ब्रह्मनि थाखाय मैया थांनाय 16 खालाराव न' गायसंनानै होजेनबाय होननानै मिन्थिनो मोन्दों। दथियाव अदालगुरि जिल्ला एबसुनि सनाथि मायथाइ खुंनाय लोगोसे खाग्राबारि दख'रा एबसुनि 38थि बोसोरसालि जुथुमाया दिनैनि 18 खालार खालिनिफ्राय जागायजेनसिगोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे हाबाफारिया 21 जानुवारिसिम जागोन आरो बे हाबाफारिया नोलोबारि फोथार खाग्राबारियाव जागोन होनना मिथिनो मोन्दों। स्निथियाव बरमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 36थि बोसोरसालिया जथुमाखौ बोहैथि दाननि फैगौ जानुवारि दाननि 20 आरो 21 खालाराव साननैनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंफुंनो थि खालामनाय जादों होनना मिथिनो मोन्दों। दाइनथियाव मानगोनां बारग' MP बिस्वजित दैमारि बिथाङा मैया थांनाय 17 खालाराव खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियोदि BTCनि बारग' मानगोनां हाग्रामा महिलारिखौ जेलाव सोनांगौआ गोरलै नङा। बियो बिजिरसालिनिसो खामानि। गोदान बिटिआरनि मानगोनां सिबआ बिथांनि मावनायनि सायाव नायबिजिर लानाया बिथांनि गोनांथि होनना बुंथिलांदों।
गुथियाव बाक्सा जिल्लानि बिसबान गामिनि गं 28 नखरनि आबादारिफोरनि आबादथिलिखौ हाग्रानिफ्राय हानजासे मैदेरफोरा फैनानै सिलिंखार खालामफैदों। गामिनि सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला खमैबो 60 बिगा टमेट' आरो 40 बिगा फान्थाव आबादफोरखौ सिलिंखार खालामफैदों। सिलिंखार जानाय आबादनि बिबाङा खमैबो 20 लाख रां जागोन होनना गामिनि दुखुथिया आबादारिफोरा मिन्थिहोदों। जिथियाव भारतनि गिबि मन्त्रि नरेन्द्र मदिया मैया थांनाय 17 खालाराव गं 8 गोदान रेलगारिफोरखौ बेखेवबाय। मख'नो गोनांदि बुहुमनि मादावनो बयनिख्रुइबो जौसिन मुसुखा खाम्फासिम सौहैनो गोरलै जासिगोन। गिबि मन्त्रि नरेन्द्र मदिया मैयानि 11 रिंगायाव भिडिअ कनफारेन्सनि जोहै गं 8 गोदान रेलगारिफोरखौ गोथां फिरफिला बिरहोनायजों लोगोसे गोबां गोदान ट्रेन स्टेशनफोरखौ बेखेवनानै होबाय होनना मिन्थिनो मोन्दों। जिसेआव तामुलपुर जिल्ला कमिटि इउपिपिएल दोलोनि बानजायनायाव जिल्लानि बिबानगिरि आरो मावथिफोरखौ लानानै तामुलपुर मथंगा पार्कआव मोनसे हाबाफारि खुंफुंनाय जायो। बे खुंफुंनाय हाबाफारियाव बिटिसिनि लेङाइ मावफुंगिरि गबिन्द बसुमतारी बिथाङा बाहागो लानानै फैबाय थानाय समाव बिधान सभा बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोआ नांगौ बायदियै देरहानो हागोन होनना बुंथियो। बेजों लोगोसेनो बिटिआर ओनसोलाव जौगाथायनि खामानिखौ थाबैनो मावफुंनो आखायाव लाबाय होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिलाङो। जेनेयाव गोजोनथाव खौरां, बर' बिजोंनि फरायसाफोरनि थाखाय गोदान आदब खायदाजों सोलोंथाइ होनो गंसे फरायसालि आर'नाइ एकाडेमि गायसंनो थांगासिनो दं होनना मिन्थिनो मोन्दों। फेब्रुवारि दाननि 1 खालारखालि फरायसालिया जागायजेनगोन। नोंथांमोनाबो जुदि गावनि गथ' गथायफोरखौ बिमा रावजों गुन गोनां सोलोंथाइ होनोब्ला थिसनहैनो हागोन। गावसिनिफ्राय माखासे मोनथिहोनाय जादोंदि बे मायथाइनि थाखाय फ्रि एडमिशन, इंराजि रायज्लायनो फ्रि क्लास मोनगोन। क्लास एलकेजि इउकेजि निफ्राय लानानै क्लास 6 सिम थागोन। मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो। जायगाया कालपानि बाजार बाक्सा। शंकरदेव स्कुलनि नांजाबनाय बड'फा एकाडेमिनि उल्था मोखां खाथियाव। फ्रियाव मुं थिसननो थाखाय कन्टेक्ट नाम्बार होनाय जादों। नोंथांमोना जुदि आबुङै मिन्थिनोब्ला नैबे होखानाय 7086228287 नङाब्ला 7896641806 आव सुलाद लाहरनो हागोन। 13आव मैया थांनाय 17 खालाराव जानाय आइएसएल जोलुर बादायलायनायनि होनाया एसे गोरोन्थि जादोंमोन। सानैसोआ कमेन्टआव बुंहरफिननायावसो मिन्थिफिनदों। बिथांमोनखौ आं साबायखर होयो मानोना बिथांमोना गोरोन्थिखौ खिन्थाहरफिननायनि थाखाय। मैया खननै गेम जादोंमोन 5 PM आव जेमशेदपुर एफसि आरो नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिजों। बेखौनो आङो 7:30 आव जागोन बुंफ्लांदोंमोन। मैया मोनाबिलिनि 7:30 नि जोलुर बादायलायनाया गवा एफसिनि हेंथायै एटिकेजों जादोंमोन। जेखि जाया मैयानि 5 PM आव जानाय आइएसएल जोलुर बादायलायनाया जेमशेदपुर एफसिआ गरसे आरो नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिआ गरनै सोनानै जेमशेदपुर एफसिखौ फेजेननो हादोंमोन आरो मोनाबिलिनि 7:30 आव जानाय गवा एफसिनि हेंथायै एटिकेजों गेलेनायाव मोन्नैबो टीमा गरसे गरसे सोनानै ड्र जालायनो हादोंमोन। आरो दिनै जानो गोनां आइएसएल जोलुर बादायलायनाया मोनाबिलिनि 7:30 रिंगायाव चेन्नाइनि हेंथायै गेलेगोन इस्ट बेंगल एफसिआ। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।